खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 जानुवारि बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। जानाय खाजाखौ मोजां बासिना जानाया गाहाम, देहाया गोग्लैसोनो हागौ। बृष राशि। नखराव बिब'नि सुखु फैगोन, मोजां रादाब मोननो हागोन, सुखुयै सानखौ बारहोहरनो हागोन। मिथुन राशि। गोदान खामानि मोननो हागौ, साननाया जाफुंजोबनो हागौ, मोजां सान। कर्कट राशि। सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, मोजाङै सोलिनाया गाहाम। सिंह राशि। हरखाबै माजोंबा सौदावनो हागौ, एसे थाल लानाया गाहाम जागोन। कन्या राशि। नखराव गोरोबलायना थानो हागोन, साना खुसियैनो बारलांगोन। तुला राशि। गोबाव समनिफ्राय हास्थायनाय गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागौ, साना गाहाम जागोन। वृश्चिक राशि। गावनि गोरोन्थिनि थाखाय साजा मोननो हागौ, थांखांनाय जाथायखौ लाना उनदाहा खालामनो हागौ। धनु राशि। लामा दावबायनायनि थाखाय गाज्रि सान, खैफोदाव गोग्लैनो हागौ। मकर राशि। माबा मोनसे मुवा मोननो हागौ, साननाया जाफुंगोन, मोजां सान जागोन। कुम्भ राशि। साना जोबोरैनो गाज्रि जानो हागौ, माबा मोनसे खहा जानो हागौ। मीन राशि। रां रुफा आरजिनो हागौ, जोबोरैनो मुलाम्फा गोनां सान जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.